खन्थाइनि मुं मोजां मोननायनि मोदै। खन्थाइखौ लिरदों अन्जना बर'आ। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंलांगोन होननानै। दानिया फैदो खन्थाइखौ खोनासंलांदिनि। बोहैहोबाय नों दिनै आंनि मेगनाव हाजासे मोदै। मानो फैयामोन नों दान्दिसे समनि थाखायल' आंनि जिउआव। आंनि बुरखायसनो हायै गोरलै गोसोखौ बायग्लिहोबाय नों दिनै। बेनोमोन नामा नोंनि अननाय होनाया? बेनोमोन नामा नोंनि आंखौ मोजां मोननाया? आद्रा गालांबाय नों जिउआव सना हारसिङै बे बुहुमाव। नाथाय नोंखौ बावनो हानाय नङा आं सना। नोंनि बे मोजां मोननाया अरायनि थाखाय सिमां जाना थासिगोन सना।